খাজানি তকুতাই বুকুসং গন্ডা সারাতো বগুড়ের পরা থাংলাইস লামা হামিয়া অমাবাই 1 বছর যাবর দাল বিদাল অফিস থাইয়ে থাঙै মেমোরেন্डाम রখা তিনি সাল एसडिएम অফিস থাঙै মেমোরেন্डाम রখা দাক্তি এক সপ্তাহनि बिसिङो लामा स्नायबि एंगे गंडा सरातो आमबासा रूट ब्लॉक खेनाय हि मेमोरेंडम याफारिका दिनैनि मांफुलि नायनि एसडिएम ऑफिस माने कारण खा कामनि बा दिनै गंडा रिसनि थाखाय बगुरपारा लामा हामिया अब जों 1 मासनि आगेनि जिमि पीडब्ल्यूडी एसडिओ सार इंजिनियर सानना संपयखा जोंना लामा किसा नामरो देखि आइपाना बरक ताव पर्यन्त जोंनि बगुरपारा लामानो एरिया जों गोबां मा थांनानै फैनानै एम्बुलेन्स पर्यन्त मोनैया जों बहुत कष्ट जों जोंनि 5टा विलेज दाया जों असु कष्ट खायो याकुंबा फैयो गारि संगै अबाय लाखा दुर्गति चले दङ अबनि बागै जों दिनै एसडिएम सारबाय मालायनानै बागै रेजुलेसन तै फैका अ रेजुलेसन तै माने यावल दिनै सार कुनो जागा थांगोना आइपाना दिनै दिलीप सारबाय जों मालायखा रेजुलेसन रेखा दिलीप सार साका अ सप्ताहनि बिसिङाव जोंनो लामा थिखारनाय जों गाव सालाय दङ अ बिसिं जे खेबानो उंनाय न तावानानि गावरे हरका जों जुदि अ सप्ताह जुदि खायजायांलाय आमबासातो गंडा तैसा लामा अबरोध खेनाय जों अबन जों तै मथया अबन बागै आलि पयनो असनो आं जतना हामबाय